दिनै 30 तारिख रबिबार ओमफ्राय दिनैनि दिनाव ओरैबायदि दै देरदों आरोना हालुम दैलुम दै देरदों ओमफ्राय बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो एसे भिडिअ खालामनानै देखायनो सानदों जाहैबाय जिथुनाखि भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दै ओरै आमगुरि घाटजोंहाय आं एसे देखायनो नागिरदों ओमफ्राय जिथुनाखि होजोंहाय खालामाथि हाजोनि आफाङावहाय खानामाख्राखौहाय प्रटेक्सन होगासिनो दङ ओमफ्राय बे प्रटेक्सना जुदि साक्सेसफुल जायोब्ला बे दैया बे आमगुरि बाजारनि एटाच फैनायजोंनो फैजोबगोन आरोना खानामाख्राजों ओमफ्राय दा दुखुनांथावनि बाथ्रा प्रटेक्सनखौसो हागोन ना हाया अखा बोथोर जाहैबाय बेराफारसे हायोब्लाथ' बिराद मोजांनि बाथ्रा ओमफ्राय जुदि हायाब्लाबो ओरैहाय खुंख्राजरा राङिजरा दैसुंजरा गोबां गामि आरोना बिसाथार गामिया संहार जाजोबखायो आरोना जिथुनाखि भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय खानामाख्रा दैजोंहाय थांनाय बोसोरावबोथ' ओरैबायदि न'फ्रा लोमजोबखादों आरोना होलां होथां जाजोबदों दाउ अमा गोजावलांजोबदों सोरबोरै बेफोरबायदि न' उखुमानि गाखोनानै थानो गोनां जालायदों आरोना ओमफ्राय आं सानो जाहैबाय बे प्रटेक्सनखौ मावनो हायोब्ला मेसेङावनो मावनाया बिराद मोजांमोन आरोना बेफोरबायदि जिथुनाखि दैज्लां सफैब्लासो खामानिखौ मावोब्ला माने बहुद प्रब्लेम जायो मानो होनना बुङोब्ला हाजोआव एसे अखा हाब्लानो दैया लुन देरना होयो दैया लुन देरबाथाय ओमफ्राय ओरैहाय खामानिखौ मावनो हाया जाहैबाय आरोखि ना बेफोरबायदि जायो आरोखि दा हायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा ओमफ्राय हायोब्लाबो ओरैहाय आमगुरिजों फैनानैहाय गोगोम जाफैखागोन आरोखि ना दैया ओमफ्राय दा आमगुरि घाटजों माबायदि सोलिनानै दं होननानै आं एसे देखायनो सानदों नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय गोबां फरायसाफोर फैयो बे दैखौनो बारनानै दा एसे देखायलांनोसै नायलांनो हागोन आरोखि बेयो जादों जाहैबाय आमगुरि घाट ओमफ्राय हनै उन्दै गथ' बारनानै बारदों हनै दैया ओरैबायदि गोथौ ओमफ्राय दाथ' बेलासिबाय दहाय फुङावथ' नहा देरदोंमोन आरोना ओमफ्राय नैबेयो नाव जिथुनाखि आमगुरि घाटजों बारग्रा नाव बियो ओमफ्राय हनै गथ' गोलै बालायनानै बारदों आरोना नै बियो नै दा अरजायाखिसै जेनेबा थलेल' जाबाय नालाय ओमफ्राय दा बे नावा नै दासो बानायगासिनो आरो बेबायदि जयस होदोंमोन बेयावहाय ओमफ्राय दा नैबे नावखौहाय बानायगासिनो दङ नै फुरानासो जाखाबाय आरो बेबायदि ओरैबायदि बायला जिलासो नै दासो बानायगासिनो मथा मथि टाइम लागोन बानायनोबो बेखौ बानायनांगौ दासिमबो बानायनाय जायाखै नै बिराद टाइम लागोन बेखौहाय ओमफ्राय खस्थ' मोननोसै होनना बुङोब्ला जिथुनाखि आमगुरि हायार सेकेन्डारियाव फरायनाय एम इ स्कुल हाइ स्कुल फरायनाय स्टुडेन्टसफ्रा फरायसाफ्रा बिराद खस्थ' मोनोसैलाय आरोना मानो होनब्ला नैबे दैया फैबाय नालाय बे खानामाख्रा दैजोंहाय मोननै सरजाबनानै फैयो मोनसेया जादों जाहैबाय सुखानथाख्लाय होनो जायनि फलावहाय ओरैहाय मावरिया बान्दो होगासिनो दङ दायो बेजों ओमफ्राय प्लास खानामाख्रा आरोना नै बिराद गिदिर फैबाय ओमफ्राय बे खानामाख्रा दैयानो हौरैहाय खालामाथि हाजोनि आफाङावहाय ओरैहाय जिथुनाखि खुंख्राजरा दैसुमजरा होननायजों बायफ्लंलांदों जिथुनाखि दायो बान्दो बानायगासिनो दङ होथेनो थाखाय ओमफ्राय बे बान्दोखौ खुंख्राजरा दैसुमजराजों थांनाय दैखौहाय होथेबायथाय नैबे दैया गासिबो नैबेजों फैसिगोन आरोना जिथुनाखि नैबे आमगुरि बाजारनि एटाच फैनाय दै बेजों फैसिगोन आरोना दिनै बेयाव आमगुरि फरायसाफ्रा बिराद खस्थ' मोनसिगोन नावाथ' दासो बानायगासिनो नै ओमफ्राय गिदिंब्लाबो ओरैबायदि गोजान गिदिंनांगौ जायो जिथुनाखि दुर्गापुरजोंसो गिदिंनांगौ खुंख्राजरा दुर्गापुर गबदापारा बिजोंसो गिदिंनानै नांदरबारिजों गिदिंनानै माख्रा ब्रिजजों फैनो हायो आरो नावानो फुराना अबावबा सौदुरबाथाय ब्रुस थांनायनिसो दंफांफ्रा आन्दायजोबले नै ने हांगोमोरसो जागोन दंफांफ्रानोथ' नंला नै बायला जिलासो बेफोरबा मा दंफां दा बानायसाबगासिनो दं आरो नै जिथुनाखि आमगुरि घाटजों बारग्रा दै बेखौहाय जामा दंफाङा ए ओमफ्राय नै बेफोरलाय दाय खालामाथो नै बायला जिला जाजोब्बाय नै सेस सिगां जयसनि दलां होदोंमोन दा बेबायदि आरोखि नै गोथौ जायोलै अयथासार